खुलुमबाय लोगोफोर आंनि बे BabaLdProduction चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङैनो दंजोबो। आङो दिनै नोंथांमोननो न'खौहाय खिथानो होननानै भिडिअ लानानै फैबाय। नै नायलांदो, आङो न'खौहाय रुम मोनसे माने कमप्लिट खालामगोन होननानै नोंथांमोननो खिथादोंमोन ना, बेनिनो आङो नोंथांमोननो खिथागोन दायो मा मा मावबाय थादों बेखौ। दा नायलांदो नोंथांमोना। नै दायो सिलिंनि थाखाय बिट दोबाय आरो नै बेबायदि दोनानै लाग्रोबाय। बर्ड दैनि सिगांनो बेबायदि बिटखौ होग्रोनानै लायो। ओमफ्राय नै बर्डआ गिलिर नालाय बेखायनो जोङो ब्रे ब्रे होहोबाय आरो मिस्ट्रिफोरखौ बुंनानै। बिट दोखांनायनि उनावनो बर्डखौ होयैनि सिगां वेरिंखौ खालामनानै लाग्रोनांगौना, नै पाइपफोरखौ सोनानै लाग्रोखाबाय। ओमफ्राय बेबायदि सोखांनायनि उनावहाय वालखौ हाबाय आरो बिसोरो। वाल हानाय बिराद फैसा लाङो बेखिनि वेरिंफोरावनो। जोंनि बर'फ्राथ' मिस्ट्रि बिदिखौनो गैयाना। बेबायदि वेरिंखौ खालामखांजोबनानै बर्डखौहाय दोबाय आरो। नै फार्स्टआवहाय बेबायदि दोग्रोनानै लाबाय। ओमफ्राय बिनि सायावहाय डिजाइन थागोन आरो। डिजाइनाबो बारा डिजाइन नङा, सिम्पोलखौनो होनो होननानै चइस खालामनानै लाबाय। बिसोरो बाङालिफोरसो आरो। जोंनि बर'फ्राथ' गैयानो, गैयिनि थाखायनो बेबायदि बाङालिफोरखौसो होनो गोनां जायो। बाङालि बांगाल मियाफोरखौसो होनांगौ गोनां जायो आरो। नै सिलिंनि डिजाइना बेबायदि आरो। ओमफ्राय बेवहाय आरो थाबावगोन माबाया। नै बेबायदि जाबाय सिलिंआ। नै डिजाइना बिदिल' सिम्पोलसो। ओमफ्राय बेवहाय लाइटफोर थागोन। ओमफ्राय बिसोरो गावसोरनो बुंबाय जे पुटिंखौबो कालारफोरखौ जोंनो होजोबनोसै होननानै गावसोरनो बुंबाय आरो। माने मोजां मावग्रा गैया नालाय, जों बर'फोरखौ मोनोबाथ' बर'फोरखौनो होगौमोन, खिन्थु गैया नालाय। नै बेबायदि कमप्लिट जाबाय आरो पुटिं, ओमफ्राय कमप्लिट जाजोब्बाय नै। ओमफ्राय नै कालार होयिनि सिगां टाइल्सखौ होग्रोनानै लानांगौनो मिथियामोन आंथ'। ओमफ्राय टाइल्सफोरखौबो होनानै लाग्रोखानोसै होननानैहाय लिंहरबाय। नै बेबो मिया मानसिसो आरो। बिराद फैसा लाङो बिसोरो, एकदम सिलिंनियानो होन जिखुनु माबायानो फैसा बिराद लाङो। जोंनि बर'फोरा जुदि मोजां मावग्रा थायोमोनबा बर'फोरखौनो होनो हागौमोन आरो। जोंनि बर'फ्रा माने सोलोंनो बारा गोसो जाया नालाय, माने थाब फैसा मोननायखौ लुबैयो, बेखायनो बांद्राय सोलोंनो गोसो जाया। बर' मिस्ट्रि बारा गैयानो बेबायदि टाइल्स होग्रा माबा होग्राफ्रा। बेखायनो जोङो बेलेग जाथिखौसो लेंहरनो गोनां जायो आरो। जुदि बर'फ्रानो मोजां मावग्रा थायोमोनबा जोंनि बर'फोरखौनो होनो हागौमोन आरो जों। मानो गुबुननो फैसा जाहोनो। साननैल'सो लायो बेयावनो, रुम मोनसेयाव आरो। बेयावनो फैसा लांखायो बिसोरो। नै साननैयावनो बियो 6000सोनि बारासो थांगोनदां फैसाया। बे साननैल'सो नांगौनो, माने स्काइटिं ना मा होनो बेबायदिबो होनांगोन नालाय। बेबायदि कालारखौ होबाय। आं दाखालि नोंथांमोननो खिथाखादोंमोन ना टाइल्स लाबोनायनि। नै आरामनो फिनिशिं जायो आरो बिनिया। बिराद दंमोन मिस्ट्रिफ्रालाय, सोंफैदोंमोन बेबायदि टाइल्स बहायग्राफ्रा। ओमफ्राय सिलिंनिफ्रा फैनानै बुंफैबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय जायहानो मोजां मावो, फिनिशिं जायो, जायनि मावनाया बेनोसो होगोन नालायथो, बेखायनो बेखौ लिंहरबाय। बेनिखौ मोजां नुनानैहाय नै फिनिशिं जादों आरो, मोजां जालांदों। माने जइनफोरखौ बांद्राय सिनायाखै। नै दा नै कमप्लिट जाजोब्बाय आरो। बेबायदि गासिबो स्कार्टिं ना मा बेबो होबाय। नै गासिबो टाइल्स होनाया कमप्लिट जाबाय। दा खोरखि दरजा होनांगौल'सै आरो। खोरखियाबो ग्रिलफोरा जाजोबखाबाय। ओमफ्राय खोरखिनि जा ग्लासनि बिट बेफोरबो जाखाजोब्बाय आरो। दा माथ्र' लगायनांसिगौ आरो। ओमफ्राय दा माथ्र' कालारफोर होनांसिगौ आरो। रुम सिङावहाय खोरखिफोरावहाय कालार होनांगौ। दा बे रुमावहाय खोरखिफोराव मा कालार होनांगौ आङो बारा आइडिया मोनाखै आरो। नोंथांमोना खिन्थाहरदो कमेन्टआवहाय मा कालार होबा साबसिन जागोन। आं हमनोनो हायासै माने माया
मोजां जागोन बे टाइल्सजों मिलायनाय नोंथांमोनाबो सेयार खालामहरदो एसे खिन्थाहरनानैहाय ओमफ्राय दा नै बेबायदिल'सो जानानै दङ आरो ओमफ्राय आं भिडिअखौहाय बारा गोलाव होला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोनथोंसै